हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो। लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो फोरमायगोन जे कमला स्वर्गियारिनि रोजाबनाय गुवाहाटी सारियाली मेथाइयाव मोननैसो सोदोबा रावखौबो बुजिहोआखैमोन। माने धिनिखि धिनतावताव माने बेखिनि सोदोबा मा बुंनाय जायो, गोबाङानो बिनि मिनिंखौ मोनथियाखैमोन आरो बेखौ जोंबो मोनथियाखैमोन आरो खोनाफेराखैमोन। लोगोफोर, मैया बिथां कमला स्वर्गियारि बिथाङा गोबांथार सोंहरबाय थानायनि जाउनाव धिनिखि धिनतावतावनि ओंथिखौ गावनि चेनेलाव मोनसे भिडिअनि गेजेरजों फैना क्लियार खालामनानै होबाय। बेनि ओंथिया मा जायो, लोगोफोर नोंथांमोननो बिथांनि ससे भिडिअनि क्लिप देखायगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गिबि गिबियावनो आंनि लोगो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनै आं भिडिअ खालामनायनि जाहोनानो जाबाय आंनि बे भाइरेल धिनिखि धिनतावताव मेथाइखौ लानानै गोबां मानसिफोरानो माने सोंलु सोंहरबाय दङ। आब' धिनिखि धिनतावताव माने मा बुंनाय जायो बिदि होननानै आरोना खायसे खायसेफोरा भिडिअ खालामनानैबो माने फानि खालामदों आरो बुंदों आरोना बे एसामिसनिसो राव बा बर'नि राव नङा बायदिसिना बेफोरबायदि आरोना। बे रावाथ' बर'निनो बुंनो थाङोब्ला जोंहानि आबै आबौमोना आगोलहाय मा होनो बाक्सानि आरोना, आं बाक्सानिमोन। ओमफ्राय जोंहानि आयंमोनाथ' बिसोर मेथाइ खनोमोन। आयंमोना बुंनाय बायदिब्ला माने धिनिखि धिनतावतावनि ओंथिखौ फोरमायनानै गालांदों। बिसोरो बुंदों आरोना धिनिखि धिनतावताव माने धिनि माने जेनेबा रिंनाय सोदोबखौ बुजायदों आरोना। ओमफ्राय खिन्थावथाव माने आफोनाखं माने फाखोनाखं बुङो जोंनिया। फाखोनाखं दामनानै माने खुसिजों मोसानायखौ बुङो होननानै बुंदों आरोना। बेनि थाखायनो मानो होनोब्ला नंगौ, थारैनो साननो थाङोब्ला बे सोदोबा माने लिखित भाबै नङा आरोना, कथित बुङो। बे सोदोबा माने बुंनाय राव आरोना, लिरनाय राव नङा। आफोनाखं दामथावथाव होननानैथ' मेथाइआवहा बुंजायाना, डाइरेक्टलि बुंनो थाङोबा मोजां खोनाया। बेनिखायनो बिखौ जाय मेथाइ लिरदों बे लिरगिरिया खनदों, बे खनगिरियाहाय माने धिनिखि धिनतावताव होननानै बुंदों आरोना सोदोबखौ। माने आफाखंखौ माने खिन माने सोदोब बाहायनाय जादों आरो। ताव मानेथ' मोनसे जेनेबा आफोनाखंखौ दामोब्ला सोदोब जानाय, बे रिंनाय, धिनि माने रिंनाय, बेखौ बुजायदों आरो। आफोनाखं दामथावथाव होननानै बुजायदोंमोन आरो आंखौ। लोगोफोर, नोंथांमोना जानो हागौ गोबाङानो बुजि मोनबाय धिनिखि धिनतावताव माने मा बुंनाय जायो। बिथां कमला स्वर्गियारि बिथाङा गासै बेनि डिटेल्सखौ फोरमायनानै होजोब्बाय। लोगोफोर, दिनैनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। थेंक इउ।